हेलो एवरीवन, गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे जोबोद गोनांथार बाथ्रानि सायावहाय भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोनाथ' बयबो नब कुमार सौर्याखौ सिनायखायो जानांगौ। बिथाङा जिएसपि दोलोनि दैदेनगिरि। नब कुमार सौर्याया नंखाय एसटिनि फोरमान बिलाइजों क'क्राझार लकसभा बियाबाव 10 बोसोर एमपिनि मासिखौ सालायबोदोंमोन। दा बिथांनि मोनसे स्टेटमेन्टखौ जों जोबोरैनो गोसो होनो गोनां। बिथाङा बर' हारिनि थाखाय खहा गोनां मोनसे स्टेटमेन्ट होदों। दा बेनि स्टेटमेन्ट होनाया मा, बेनि सायावनो आं नोंथांमोननि सिगाङावहाय सावरायनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। नब कुमार सौर्याया गावसोरनि जिएसपि दोलोनि मोनसे सावराय मेलावहाय जोंनि बर' हारिनि आरो बिटिसिनि मोनसे खहा गोनां स्टेटमेन्टखौ होनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोनाबो बेखौ ससियेल मिडियानि गेजेराव सोरबा सोरबाया नुखाबाय जानांगौ। नब कुमार सौर्याया फैबाय थानाय समावहाय बिटिसिखौ गावसोरनि आखायाव एबा गावसोर सालायनो नागिरनायनि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। दा नोंथांमोननो आङो नब कुमार सौर्याया बुंनाय मोनसे स्टेटमेन्टखौ नोंथांमोननि सिगाङावहाय फरायनानै खोन्थानो नागिरदों। नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। नब कुमार सौर्याया बुंदों, जुदि मोनद' हारिया एसटि मोनो अब्ला बिटिसि एबा बिटिआरआव जोंबो शिफ्ट खालामनो हागोन। हाग्रामा महिलारि बायदिनि अनगा कच राजबंसि आदिबासि आहमानो राज खालामगोन। बे बाथ्राखौ नब कुमार सौर्याया बुंदों। दा नब कुमार सौर्यानि बे मोनसे स्टेटमेन्टखौ जोङो सिरियासलि लानो गोनां। मानोना जोंनि बर' हारिनि गेजेराव गावजों गाव एना एनि जाबाय थानाय चान्सखौ लानानै बैसोरो इयुननि समाव बिटिसिखौ गावसिनि आखायाव लांनो थाखाय खामानिखौ मावबाय थानायखौ नुनो मोनदों। दा जों बे बाथ्राखौ नोजोर होनाया जोबोरैनो गोनां। जुदि थारैनो मोनद' हारिया एसटिखौ मोनमारोब्ला फैबाय थानाय समाव बिटिसिआ गुबुननि आखायाव थांसिगोन, बेखौ रोखायै नुहुरखानाय बायदिखौ मोनदों। जुदि बैसोर थारैनो एसटिखौ मोनमारोब्ला जोंनि बर' हारिया एबा बिटिसि आवहाय गोबां खहाया जाखागोन। मानोना बैसोरो जोंनि थाखानाय एबा एक्जिस्टिं एसटिफोरनिफ्राय बिसिनि पपुलेसना गोबां गुन बांसिनखा आरो बिसोरो इडुकेसनावनो जा रांखान्थियावनो जा मोनफ्रोमबो बिथिङाव जौगाखानाय। बैसोरो एसटिखौ मोनोब्ला जोंनि थाखानाय एसटिफोरा मोनफ्रोमबो बिथिङावनो जौगाखांनाय नङा आरो फैबाय थानाय समाव बिसोरो बिटिसिखौ सालायनो थाखाय सेस्था खालामखागोन। मानोना बैसोरो एसटिखौ मोनोब्ला बिटिसिआव थानाय एसटि मासियाव बिसायख'थिनि समाव बैसोरबो गावसोरनि बिजाथिखौ फसंगोन आरो बैसोरो गावसिनि बिजाथिखौ देरहाहोनायाव खामानिखौ मावगोन। जुदि इयुनाव बैसोरनि केन्डिडेटआनो जोंनि बर' केन्डिडेटफोरनिख्रुइ बांसिन मासि देरहानो हायोब्ला उननि समाव बैसोरनो बिटिसिखौ सालायखागोन। बेनिखायनो जों बैसोरनो एसटि होनायाव बयबो खौसेयै हेंथा होनांगौ। जोंनि फरायसा लाइमोनफोरनि फिउचारखौ नायनानै जोंनि साफ्रोमबो बिमा बिफाफोराबो सांग्रां जानानै बैसोरनो एसटि होनायाव बयबो हेंथा खालामनांगौ। जों मिथिखागौ जोंनि बर' हारिखौ गुबुन हारिया माब्लाबाबो जौगानायखौ लुबैया। बिसोरो जोंनि बर' हारिनि खहा जानायखौसो नागिरखायो। बेनिखायनो बारग' एमपि नब कुमार सौर्यानि बे मोनसे स्टेटमेन्टखौ जोङो सिरियासलि लानो गोनां। मानोना नब कुमार सौर्याया नंखाय एसटि फोरमान बिलाइ लानानैनो 10 बोसोर क'क्राझार लकसभा बियाबाव एमपिनि मासिखौ सालायबोदों। नब कुमार सौर्यानि खामानि मावनायखौ नोंथांमोना 10 बोसोराव नुखादों जानांगौ। बर' हारिनि मोनसेबो जौगानायनि खामानिखौ मावाखै। दा होनबा नोंथांमोना बेयावनो नोजोर होनो हायो। जुदि बैसोरो उननि समाव बिटिसिआव गावसोरनि राज खालामोबा जोंनि बर' हारिया गादब जानानै थानांगोन। नब कुमार सौर्याया गावनि स्टेटमेन्टआवनो बुंखादों, फैबाय थानाय समाव मोनद' हारिया एसटिखौ मोनमारोब्ला कच राजबंसि आदिबासि आहमफोरानो बिटिसिखौ सालायनो थांगासिनो दं होननानै नब कुमार सौर्याया गावसिनि जिएसपि दोलोनि मोनसे सावराय मेलावहाय बे स्टेटमेन्टखौ होनायखौ नुनो मोनदों। दा बेनिखायनो जोंनि बर' हारिया बयबो खौसे जानो गोनां। खौसेयै जोङो गुबुन हारिफोरनि एसटि दाबिनायनि हेंथायै गसंथानांगौ। दा नोंथांमोना बेनि सायाव मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।